umami做。 berat tanah panisnya nah hati sili sao dan ก็一些那边看到无罪们的你不是了。 gusunya baru ada saksinya. Good evening guys. Hello everyone. Welcome back to our channel. This is Ras Vlog channel. आंनि channel गासिबो बन्द जाबाय नोंथांमोनसिम. दिनै एसे बेलेग जायगायाव माबा जानो थांनो नागिरदों. भिडिअखौ जोबजासे नायलांबा जाबाय नोंथांमोना अननानै ना मा होनो? Let's go. मा जानो फैखोलै नोंलाय? हो? पिज्जा. पिज्जाखौनो जायोनालै. मोखांबो सुवाखै नामाब्रा बिलाय ओरैनो फैदों नामा? डिउटिनिफ्राय बायनो थांथ'वाखै. Happiness only with pizza नो गासिनो दंबाय. रायज्लायनाबो जायाखै जोंना पिज्जा गासिनो. मा खालामनो? जानो लुबैनो हामदों. दाख्लै आं थांदोंमोन आरो इमान मोजां मोनबाय. 그만에 부어 잉글리시 마셔야 되는데 지금 당장에 저 타이밍에 더 하실 거다를 생각. 수아 나마브라 마시 무일라. 저 마오지고 네 लोगोफोर मुइला सार मेमब्रां 수바 뭐 खानाले? साबुबा मानो खारोमोन बिलाय? खारा. नोंना गुजुनाय बेमार हामबाय नामा? 2 months जासिगोन. गोदनायाव कब जानायालाय? एसे जाबाय. खोमा गुजुयोमोन दा नि गुजुयो. ओमफ्राय फुं गोबानायालाय? गोबायो. फुङावबो मोनायावबो. डिउटियावबो. मा टेब्लेट जाबाय थादों ना? एन्टिबायटिक. मोजां नाङाखै नामा? मास मोननै जालायबाय? बुंदो. सासेया पिज्जा लायना हमबाय ने आसोला. नै मालाय गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड जापान आरो माला बोखो? दिनै ओंखाम जाया बेखौनो जानानै उन्दुलाबायनानै थानांगौ. माला बोखो? माला बोखो? फिल्मखौ नायनो र'. ओइ बिला. नय बिला. थैखाबायलै सेसखा. बिरायसा. नायनो हालाय बिलखो. Yes. Ambil berapa orang? Coba. 11. Này pizza. दोनैसो मोनजासिगोनलै जाफेराखै बे गावबागाव खेवना ला. खुलिगासिनो बा गुदुं जादो. Ya. Baraban monthay labaina dua layak orang panu geranso. Panu geranso. बै मा बुस्थु बिलाय मोनसेयालाय? बे मोनसे बख'लायलाय. Ibu बानलु. Masih बानलु होदों आरो मा? Jangan lupa aja. मा बिलाय? बानलु. एसे. Coba. Halo bos beda. बानलु. Siksi जाखादोंलै. Oh my god, सोबायलै गोगोमनो. मेगन गुफुर ओंखारलायनो जानानै जानाया. What? ससजों गोथाव जायो आरोना बे जानो. 만토스로 가야 되네.
boyfriend जागासिनो इथे Ini bahan गिदिर नामा nih gitu? Bener? Krim sedang ya? Guys, kasih lah warna. Gusunya baru ada kasih lah. Dengan gusu. Di gusu sampah mungkin kalau nggak ada gusunya nggak ada. bukannya ada tuh mana ada mana mana kamu? Jangan halak. उसका शरीर थोड़ा अच्छा नहीं है फिर भी उसको मैं बोला कि लेके जा उसको पिज़्ज़ा खाने के लिए बोले ब्लॉग बनाने के लिए उसका बीमार है उसको पता नहीं क्यों सुबह सुबह पूरा ठंडा पानी से नहाते इसीलिए ऐसा होता है उसका गले में नाम है आखाइ मान होना पैसा मोनसिम समानांगो जोंनिया माथो आखाइ मानना फैसा मोनो होनदों माथो लादो अमा बेदर गासिनो जेबो गैला जाना मा लाम मोनो बेलाय मैदा गोजासो बिथाय जाला जेबो गैया एसे सोलांदों माबा दं नोंसोर बे साबाबासो जाला ini di mama lihat guys nih mama ya super apa mama warna ini nama komponen pizza juara siapa lagi jarang banget Vai pun nasceu que eu não consigo exatamente. Vai só comer nada da taxa. Vai já né, mas bukan orang datang ke dalam salah salah this is Choco Paris Domino's Pizza guys utaba saya जाखांबाय आरोना जाखांनानै आरो जाखांना पेकेट माबा खालामना दोनफिननांगौ आरोना दै लोंबाय माखौ नायना बावखोलै दै लोंनाया गासिनो सजा नंखाय जाथारगोनलै नोङो गाय सजना दंफां नैबे डमिन'स माबा पिज्जानि खाथियाव माबा सजना दंफां दं आरो अनला जानो लानो नागिरदों नै आसोला दा रायजाबा गैलालै बे
इसोर ओंखारलांसिबाय ओंखारलांग्रा दं इसे लागाव जाबाय रायथारगोनलै नोङो सेसलै सेस जाबाय जाबायलै इथिंबो फै थाबा खारनाङा और जा मैंने चोरी करके लेके आया चला च ऐसा करना नहीं चाहिए था ये तो बहुत बड़ी बात है बहुत गलत कर रहा है गाइस आंथ' गिबायसोमोन होसोबा गैलामोनलै हासमला फैदों आरोना अ डाঙरिया हासमला दिसुने हासमला नाय कत हासमला जानो दा हरावहाय पुसफराव थांबानो जाबाय ओमफ्राय फुङाव जानानै ओमफ्राय माबा थांबानो जाबाय जायगायाव नायलाय हासमला दे लाबो जानानै उनाव हारसिङै माबाबाय था आरो गासि गोजांबायलै दिनै थान्दाथार बोथोरा बिरादनो मोनबेसे लाखो 10